खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 जानानै नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। थांनाय साननैसोनिफ्राय गोबारै अखा हाबाय थानायनि जाहोनाव आफां आसामजों लोगोसे खर' आसामावबो दैबाना जादों। बड'लेण्ड हालामनि बाक्सा जिल्लानि दारकुसि ओनसोलनि केकेरकुसि मथंगापारा गामियावबो दैबानाया लोमसावदों। दैबानानि लोमसावनायनि जाहोनाव लामा सामाजों लोगोसे न' बांबो लोमसावनायखौ जोङो खौरां सफैदों जोंनिसिम। बे खौरांखौ दैथायहरदों दारकुसि हालामनिफ्राय सानसुमा बर'आ। थांनाय साननैसोआ अखा हाबाय थानायनि थाखाय दैबानाजों लोमसाव जानांदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायावबो दैबानाया जादों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि दारकुसि ओनसोलावबो दैबानाया जादों। दैबाना लोमसाव जानायनि जाहोनाव न' बांजों लोगोसे लामा दथाफ्राबो लोमसाव जादों। बोथोर बिगियाननिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ सानबासिम बेबायदिनो आसामाव दाब दाब जायगायाव गोबारै अखाया हागोन। केकेरकुसि मथंगापारा गामिया लोमसाव जाजोबदों। सोरनिबा न'आव दैया हाबनानै न' बिगोमाफोरा हालाय हाफाय जानांदों। नोंथांमोननि ओनसोलावबो जाब्रबथाय जानाय जाथाय एबा मिथिंगायारि जाब्रबथाय जानाय जाथायफोरखौ नोंथांमोना दैथायहरनो हागोन। बेनि थाखाय बड'लेण्ड निउस 24नि वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना भिडिअखौ दैथायहरनो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै।